गुमै आइ गुमै फै आंनि बिखायाव एसे गोसा खिफैदों आइ गुमै सिखारदो फै खेबसे खोदोमनि बिखायाव खेबसे बोजबना लानि गुमै आइया नोंखौ ओंखाम जानो लिंहरबाय आरो आंनि बिसिनायाव उन्दुनानै बेवहाय खिफैबाय थानाङा बिबो नां सना फै खेबसे गोरबो बिखायाव बोजबनानै लानि आरो खेबसे खोदोमनि होनलायनाय नोंजों खुदुम स्लाय आङो अमा बोरायजों खुदुम जागोन थेवबो नोंबायदि मानसिजों खुदुम जाया आङो मा अमा सैमा बोरमाफोरजों खुदुम जानो नागिरोब्रा मानसि थानायावलाय नोंखौबो अमा राजा थानानै मानो जिब जुनारजों खुदुमलायनांगौ जाखोब्रा है खेबसे खुदुमनि आं बिराद मोजां खुदुमनो रोंगौब्रा फामे नों जुदि आंनि खुदुमनायनि सायाव फोथायनाय गैयाबा खेबसे खुदुमना नायलाय आंजों होमबानो गोथाव मोनखागोन लाजिनायबो गैया आइया नोंखौ ओंखाम जानो लिंहरदों ओंखाम जानोबा फै जायाबा था आं ओंखाम जायालै मानो आं एसे बोरैबा मोनदों गोसोखौ मानो आंखौथ' रावबो बुजियालै आंनि दुखुखौ आंसो नोंसोरनि दुखु दाहाखौ बुजियो दाबायदियाव आं दुखु जाबा सोरबा सुथुरफोरा आंखौ गाग्लोबनो नागिरबा आंनि दुखुखौ रावबो बुजिनाय नङाब्रा दाबायदियाव सुथुरफोरा आंखौ फाव फान्दायनानै बायदिसिना खालामबा नोंसोरो आंखौ फोथायनायानो नंखायाब्रा दाबायदियावलायनो आंनि मुङै सोरजोंबा गाज्रि भिडिअ ओंखारबायनो सोरबा एआइजों बानायनानै इडिट खालामनानै आंखौ बायदिसिना लान्थं लुन्थं पिक्सार दिहुनबायनो नोंसोरथ' नंगौसो सानखागोनलै बेनिखायनो आं एसे दुखु जादों न'आवबो दुखु जानो हाया नालाय बेनिखायनो नोंसानाव फैनानै एसे दुखु जादों आं ओमफ्राय दुखुआबो नोंनि बिसिनायाव उन्दुनो मोननानै एसे गोसोखौ स्रां मोन्दोंमोन आरोना दा नोंनि खाब्रां रावखौ खोनानानै गैया बोरैबा अगालिसो मोनफिनबाय नोंखौलाय सोर फाव फान्दायनो नागिरदों जिबौ खर' पार्टिया जोंनाथ' अमा खर' नालाय जिबौ खर' पार्टिया जोंखौ गाग्लोबनो नागिरदों माने स्पेसियेलि आंखौ आंनि मुङै बायदिसिना भिडिअ साजायबायानो फटक बानायबायानो सोरजोंबा माथो थिक नोंहा सोरबा सिख्लाफोरजों खुदुमलायाखैथ' नै न'नि मानसियानो जुदि आंखौ फोथायाबा मालाय मानसिया मा फोथायनो दाबायदियाव आङो गाज्रि खैफोदाव गोलैयोबा हांग्रि मोनदियासो नोंसा नोम्ब'आसो खस्थ' मोनगोन आरो आंनि फिसाफ्रा नोंसा नोम्ब'नि फिसाफ्रासो खस्थ' मोनगोन बेनिखायनो आंनि मुङै सोरजोंबा लान्थं लुन्थं पिक्सार भिडिअ ओंखारबाबो फोथायथारनाङा मिथिबाय आसलिखौ आसलि नख्लिखौ नख्लि सिनायखायो माथो होमबाबो एआइजों आसलि बानायथारबा आरो नोंसा नंगौथ' नंगौ सानथारगोन ना गाब्लाबायगोन बोरैबा दैयाव बारजुमनानै थैलाबायबा मा जानांगौ जाखो आरो आंनि दुश्मन हाफां दङ बे हाफाङाथ' बायदिसिना खैसाराव खोख्लैनो नागिरथारगोन आंखौ दाबायदि हाफाङा नुबायलायनो आंखौ सोरबा हिनजावजों एकदम भाइराल जानाय नुबायनो हाफाङाथ' नंगौ होननानै एरनानैसो होगोन हांग्रि मोनदिनो बेनिखायनो बिबो आं सना आंनि भाइराल भिडिअ ओंखारोबा नोङो नङा होननानैल' खोन्थादै उनाव जाबाय थागोन ओंखाम जानो फैदो मानसियालाय मानिदोंना मानियाखैब्रा मानिदोंबाथ' मोजांमोनलै बिखुनजोखौबो एसे फथायना लानांसिगोन बिबनांखौबो आरो बिहावखौबो ओरैबा जुदि साला बे अहंकारि दाउस्रि देलाया आंखौ जों बे दुरलायखौ जों इडिट खालामनानै हगारोबा इडिटथ' नङा जों सानैया गोबाख्रबलायखादों बे बिसोरखौ हगारबाथ' हाफां आरो हांग्रि मोनदिया सेसखासै फारसेथिं आंथ' न'खरा बरबाद जागोनलै बेनिखायनो सिगाङावनो थिगसे मानसिफोरखौ बुरखायजोबनानै लायखानायसै सोर दङ सोमस्रि आरो सन्थला बे सोमस्रि फाग्लिखौनो एसे बुरखायनांगोन गोदोबो आंनि गार्लफ्रेन्ड समाव बे आंखौ बिराद हेफाजाब होयोमोन दाबो हेफाजाब होनांगोन बे जहगा जायगा देखा जायगा सोमस्रिखौनो होहैनोसै आं बुरखायनाया बेखौ बुरखायनानै दोननो हायोब्लासो आं दाउस्रि देलायजों एसे देरहागौगोन जेने तेने 2 लाख फैसाखौ होनानै बिनि खुगायाव मुथेनानै बे दाउस्रि देलायखौबो गाइड खालामनांगौ आंखौलाय एसे खैफोदाव खोलैलाय बेयो दाउस्रि देलाया बेखौबो डाबल खैफोदाव खोख्लैगोन आं मोनथियाखै बे दाउस्रि देलाया अमा राजायाथ' मिथिखाबाय आं ब्लेकमेल खालामसिगोन होननानै बिराद फाव फान्दायनो जुजिगोन बियो आंखौबो मिथिबाय बेनिखायनो नोङो अमा राजाखौ गावनि बिसालथि हिसाबै सानालासिनो जोंनि एजेन्सि गसंथेनो नागिरनाय सासे एनिमि होननानै सानना लाबानो जाबाय मिथिबाय आरो अमा राजायानोखि गावनि हिन्जावखौ थगायनानै माब्रै मालाय हिन्जावजों लाइन मारिदों आरो आं खोनानाय मथेबाथ' गावनि बिबनां फामेखौबो एदावबाय थायोनो अब्ला फामेयाथ' नोंनि गार्लफ्रेन्डसो बाव नोंहा अमा राजाखौ रागा जोङा आरो आं पार्सनेलिथ' ओरैनोथ' रागा जोङा नाथाय फामेनि खोथा फैयोब्ला आं रागा जोङो होमबालाय माथोबाव नों जेबो रावनोबोल' दा खोन्थादे फामेनोबो जेबो दा बुंथ' सम जायोबा जोङो बिसोरनि खोथाफोरखौ बुंफ्रुनानै होगोन आरो आं बुंफ्रुखागोन मिथिबाय जेब्ला जोंनि निउस चेनेला टिआरपि ल' जायो होमबानो अमा राजानि फट'खौ भाइरेल खालामगोन दे नों जि खालामो खालामबानो जाबाय अके थेंक इउ बे अमा राजाया आंखौ कि ओरैनो हगारगोन खम फाव फान्दायनो जुजिसिगोन बियो फट'आ गावनि नङा ओरैनो इडिट खालामनानैसो होदों होननानै बुंथारगोन आंबो मिथिगौ बे फट'खौ बोरै भाइरेल खालामनांगौ ओरैनो दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय मुं मोनाखै आं थोमेस अमा राजा बाला दुरलायखौबो लोगो हमखुमाहैनांगौ आंहा बेनिफ्रायबो फैसा दाबिनांगौ बाला दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया खर' दङ मेलेम गैया खुगा दङ सालाय गैया उदै दङ बिबु गैया रागा जोंदों आं साला बिगुरा दाउस्रि देलाय नों आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरथारदों
आंहा बिथिंजाय साक्सेसफुल मिनिस्टार जानो नागिरदों बेवहाय आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदों बियो जानाय गैया लोंनाय गैया टेनसन जानांबाय आंहासो दाउस्रि 2 लाख फैसाखौ नोंनो होगोन आं बिनि उनाव जुदि नोङो भिडिअखौ डिलिट खालामा अब्ला अमा राजानिख्रुइ गाज्रिसिन बे बुहुमाव रावबो गैया आङो पलिटिकेलनि मासिखौ मोननो थाखाय जेखौबो मावजोबगोन नों बायदि दाउस्रि देलायखौ आंनि लामानिफ्राय दानस्रांनांगौबाबो दानस्रांगोन बेनिखायनो आङो प्लानिंखौ आराम खालामखाबाय आं मोजाङै मोजां भिडिअखौ डिलिट खालामबानो जाबाय नङाबा गवा नों दाउस्रि देलाय गवा हेलौ दाउस्रि देलाय फैसा लबिया बहा नांगौ नोंनो फैसाखौ आं फैसा लानानै थांगासिनो दङ नोंनि खाफालाव खुबैलाजोबगोन आं एड्रेसखौ खोन्थाहरबानो जाबाय ना न'आव थांना हैनांगौ जागोन दा मोनायाव हैगोन आं फैसा होननाय लोगो लोगो खाख्लाय हरलायदों माथो मिनिनाया बे दाउस्रि देलायखौ फोथायनो हाया आङो आंनि सिगाङाव फट'खौ डिलिट खालामफ्लाना देखायनानै उनावहाय लायनो बेलेगाव दोनखुमाबावदों आरो कपि खालामनानै बेनिखायनो रिस्क लानो हानाय नङालै दाउस्रि देलायखौ रिस्क लानो हाया जा होगा देखा जाएगा हम भी कुछ छोड़ेगा नहीं बेनि सिगां गावनि साइडआव खालामजोबगोन आं मानसिफोरखौ आंखौ मोजां मोनग्रा नागिरो नोंथांमोनाबो आंनि भाइराल माबा मोनसे ओंखारबा फोथायनो हादो दाउस्रि देलायनि फाव फान्दायनाय सानबानो जाबाय ना मा बुङो थबिराम बिदिबा नोङो थांनोसै आरो माथो खालामबावनो थांनांगोन आं गासैबो खामानिखौ न'खरनि थाखाय मावदों माने नोंनि थाखाय आरो फैनो गोनां आलासि उन्दैनि थाखाय बेनिखायनो नों टेनसन लानाङा नोङो दाउस्रि देलायनि न'आव थादो आरो आंखौ गोजानाव थानायाव मदद होदो आं थिगसे फैसा खामायगोन बेनिफ्राय नोंखौ रानि बायदि दोनगोन खोनानायावथ' बिराद मोजां खोनादों थबिराम मोजाङै खामानिखौ मावहैबानो जाबाय बादालिनि टेनसन दाला आं बिनि बिबाना बेखौ मोजाङैनो जोथोन लागोन मिथिबाय जागोन दे दाउस्रि देलाय बिदिब्ला आं थांनोसै दै बादालि जागोन दे मोजाङै थाहैबानो जाबाय नोंबो मोजाङै थाबानो जाबाय आरो आलासि उन्दैखौबो मोजाङैनो दोनबानो जाबाय आं नोंखौ फन खालामबाय थागोन बाय बाय बेखौ मानो गालांलायखो बावनाय नेमानो खारालै आंना बिदि होननानै गावनि हिनजाव गथ' गथायखौ बावगारनानै थानाङा बावला बावै गथ'नि थाखाय हिनजावनि थाखायसो आं बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो मानो बावनांगौब्रा बावा बाय बाय बादालि सना थांनोसै आं दे बाथामिसखौ अननो ओंखारलायलाङो बोरैबाबा मोजांबो बोरैबाबाबो गाज्रि मानसिया बाथामिसा माथो बुंबावनो आरो नों जेबो टेनसन लानाङा जेब्ला मानसिया उखैयो उदैनि थाखाय गासैखौबो मावनांगौ जायो खामानिया जियानो जाया मानो गोबोरखि गारनायानो जाया मानो बा मानसिनि खि गारनायानो जाया मानो बेनिखायनो नों टेनसन दाला मिथिबाय बिफा नों गावनि फिसालाखौनो बेफोरबायदि खालामदोंना आंनि खर'आव जेबो गैया आं जेबो मावनो रोङा होननानै आंखौ आलाय सिलाय खालामदों गावनि हिनजाव गथायखौसो दाव अनदों बेनिखायनो नोंनि सम्पतिखौ आधा सेनो हायाबा आंनि नामाबो थफिराम नङा बे सम्पतिखौ मोननो थाखायनो आं साननैसो सिरि थाखुमागोन आं हाखु दाखु खामानि मावा जेबो जाया बेनिखायनो सानै हयै प्लानिं बानायगोन आं लासै बेनि उनाव नोंनि आधा सम्पतिखौ आंनि मुङै खालामाबा आं थफिरामानो नङा फावगालि आबै माबायदि नुदों आंखौ मोजांखौनो नुदों आबै आइ बायदि नुलायथारदों नंगौ नामा हाफां बायदि नुदों होमबा आंखौ औ आबै थांलाय दख'ना गांनैसो बायनानै लायलाय दख'ना औ दख'ना नांगौ जादों आंनो आं फैसा हरगोन दखानाव थांनानै दख'ना बायनानै लायबानो जाबाय आरो नोंनोबो माबाफोर नांगौबा लाबानो जाबाय जागोन दे आबै आरो मोजां ड्रेस बायनानै लाबोबानो जाबाय साननैसोनि उनाव आलासि जानो थांनांगौ एन्टनिय मोननाव औ बेनिखायनो मोजां ड्रेस बायनानै लाबोबानो जाबाय जागोन दे आबै फावगालि आंनि गोसोम ब्लाउसखौ नुदों ना माथो आयासो आंनि ब्लाउसखौ गानदों औ नोंनि ब्लाउसखौ मोजां नुनायखाय गानदों आं माबाफोर जादों नामा जेबो जायाखै आं माने आलमारियाव नागिरना मोनिखायसो सोंदोंमोन सोरबाफोरसो सिखावफोर लांबाय खोमा होननानै आंसो गानदों फावगालि आबै दाहाय लायबानो जाबाय जागोन दे आबै फावगालि नोंबोया आंनि ब्लाउसखौ बोरै मोनखो आंनाव बिबाय थानायखाय नागिरना होफैदों आं नोंनि ब्लाउसखौ आयौ सामफ्रामबो आंनि जि गानग्रा जाबाय आंनि ब्लाउस गानग्रा जाबाय आंखौसो कपि खालामग्रा जाबाय माबोरै जाखो बेलाय मानसियालाय आबैया दाना देलायग्राबो जाबाय आयै मिथिखायो आङो आंनि बायदि गानग्रा जोमग्रा जाथारबाय आबैया आंखौ दख'ना बायनो खोन्थादों आंनो फैसा हरोनो दाहाय लायनानै होफैबानो जाबाय आरो माखौबा आंनि गस्ला जि जोमल' गानग्रा जादों ओरैनोथ' आंखौ नायनोनो हाखाया ओमफ्राय सोरखौबाथ' गोसो थोमाराखैथ' बियो थोदोंबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय अमा राजाखौसो गोसो थोबा सेसखासैहाय आंनाव दा प्रुफबो गैयाना अमा राजाखौ गोसो थोदों ना मादों सोरखौ गोसो थोखोमादों बेबा उनाव सानसेबाबो मिथिखागोन आंहालाय मानो माथा मारिबाय थादोंसै हाफां नाजिबुदां दिनै एसेबां थाबनो फैदों औ दिनै एसे थाब फैबाय आरो नों बेरायनो होनबाय थायोमोन ना थोदो दिनै बेरायनो थांनोसै दिनैबा मा गोसो जादोंहाय बेरायनो लिंफेरा खिथु सेरथे मानसिफोरानो नाजिबुदां बेरायनो लिंबाबो बिदि बुंजायो नामालै होमबालाय थाङाबा था र' थांगोन मानो थाङा जानांगौ जाखो
ओमफ्राय मोनसे खोथा नाजुदां आंनो दिनै गस्ला बायनानै होलाय मानोब्रा मानो माने आंनि गस्ला ब्लाउसखौ दाना आइयासो गानग्रा जाबाय मिथिबायना जि गानै गानै देलाय देलाय थाङो आरो ओमफ्राय बिफिननो बोरैबा उसुबिदा मोनोना आंबो बेनिखायनो गस्ला बायनोसै आरो मिथिगौना आइया मा दाना जि देलायग्रा जाबाय आराम साखोन सिखोन थाग्रा जाबाय गोदोबो थाखायोमोन आरो होमबाबो दाना आं बायदि देलायग्रा जाबाय आं बायदि कपि खालामखायो माने आं बायदि थानो नागिरखायो नोंसोर बिखुनजो बिहामजोनि गेजेराव आं हाबा आरो आं नों माबा मोनसे खोथाबाबो आं खोनाया उनाव माबा मोनसे गिदिर घटना जाबासो आं हले आइखौ दाना अमा राजाजों गुलि गुलि रायलायबाय थाग्राया नुदों दै मा होननाय जादों बेलाय अमा राजाजों आइजों रायलायाबालाय बोरैथो जानांगौ जाखो मोनसे पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरालाय नोंखौ आं बिदिनो होनगोन सानदोंमोन बादो दे बेफोरखौ आंनो बांद्राय माबा माबि सानफ्लाङो ना नाजुबदां आं ओंखारनोसै दे दिनैबा हले सिख्ला बायदि ओंखारखागोन आं नाजुबदां जाहाथे नों आंखौ गिबि खेब नुनानै जेरै गोसथोनाय बायदि आरोना नाजुबदां दे ओंखारहैबानो जाबाय थेंक इउ नाजुबदां एन्टनिय' नोङो जोंहा फंबायनो मानो इसेबां बुरजा बुस्थु बायना होनांगौ दे आंखौ गुमै लिंबाय जेब्ला होनोथ' नांखानांसिगोन ना अब्लाबो इसेबां उन्दै गथ'नो जानला मानला बुस्थु बायनानै होनाङा आरो बियो बिबारबायदिनो बिबाय थागोन जेबो नङा दे ओमफ्राय आं थांनोसै दे बेफोरबायदि लोगो हमजाबाय थाजाया जागोन दे बाय बेखौथ' एन्टनिय बायदिसो नुदों माथो आंलाय आं गासैखौबो एन्टनिय बायदि नुलायलांबाय आंबो फाग्लिसो जाबाय फावगालि बै सेंग्राया सोरमोन सेंग्रा नोंनि मोजां मोननाय ओहो नङा थगायनाङा दे नोंनि मोजां मोननायसो ना बियो आंखौ मानो सिनायथि होआसै दे आं नायगौमोन ना बिदि जेबो नङा दे मालाबा सिनायथि खालामना होबानो जाबाय नोंलाय बहा थांनो नागिरदों आंबो टाउन फारसे थांनो नागिरदों थ' थांफानोबा थ' बिदिबालाय ओरैनोथ' आं हारसिंसो थांनो नागिरदोंमोन जानि दखानावबो हाबनो होननानै नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय फै स्कुटियाव गाखोफै हे गसाय दखानावबो लाबानो जाथारलालै माथो फारसेथिंजायबो माथो सान्दुंनि थाखायनो माइबो गायनो हाला माबोरै जाबावनांगौ जाखोलै बे बोसोरालाय गथ' गथायखौ बोरै फोरोंनो हाबावनांगौ जाखोलै माथो जेबोखौनो जानाय बायदि मोनासैलां आफा माथो फावगालि आदै मैया आथिङाव दुखु मोननाया मोजां मोनबाय ना मोनबाय फावगालि आं बावगारदोंसो नोंखौ थेंकिउ बुंनो मैया आफाखौ न'सिम मोजाङै मोजां दोनहैनायनि थाखाय थेंकिउ दे जेबो नङा ओमफ्राय मा लांनो नागिरदोंमोन नों दख'ना मोनगोन ना एसे ब्रेन्डेड र' आं नायगिरिनि बांद्राय दामि दख'ना गैलालै इसेबां बिक्रि जादों होमबा बिक्रि माने दा साननैसो गस्ला गस्लिखौनो लाबोनो हायाखै ड्रेस गिदिंसो थांफिनबाय थानांदों बिदिसो जादों होमबा माथो बुंबावनोलै देग्लाय बोसोरा एसे थांनाय बोसोरनिफ्राय गाज्रिथार जानानै दङलै नंगौ नामा बेलेग दखानाव नागिरहैदो दे जोंहाना दामि दख'ना गैया फावगालि दख'नायानो गैला जेबो नङा दे आदैया आंनो खोन्थाखाबाय आं गुबुन दखानाव नायहैनोसै दे फावगालि फिसा गुबुन दखानाव नायहैदो आफा जोंहा दखानाव मालखौनो लाबोनो हाला कास्टमारफोरबो गैला मा खालामबा मोजां जागोन दा नों बेफोरखौ जेबो साननाङा नोमफा दङना नोमफा गासैखौबो आं थिग खालामजोबगोन ना आफा नों मालाय बेसेबां थिग खालामनो दे नों न'आव थांनो थां आं दखानाव थाथ'नि माथो खालामनोलै न'आव थांनानै फोथारावबो दैबो गैया एसे जारलासो मोनबाय आं आफा न'आव थांनानै दसे जिरायहैथ'दो थां आं जोबोद खस्थ' खामानि मावो दे होमबालाय देग्लाय माइबो गायनो हायाखै दखानाबो मानसि जाला मालबो लाखिनो हाला मा खालामबा मोजां जाबावगोन दे दा जोंलारि मा जाखो दख'ना लायनाया दख'नाखौथ' लायगोन अब्लाबो नोंजों रायलायनो फैदों आं आच्छा मोनसे खोथा नोंथ' जापानाव थांनो फरायबाय दङमोन ना मा जाखो थांनोथ' नांगौमोन नाथाय आखायाव फैसायानो गैया फ्लाइट टिकेट दाननोनो फैसायानो गैया आंहा आरो फ्लाइट टिकेट दाननो हायोब्लाबो आं बेबायदि कन्डिशनाव आइमोनखौ बोरै गारनानै थांनो दे आफायाबो बिराद खस्थ' मावो बेनिखायनो नों खस्थ' मावदो आरो जापानाव थांनानै मोजां खामानि मावनानै न'आव फैफिनदो अब्ला सोरथो खामानि मावनो दे न'आव नोंथ' मिथिखायो जोंहानि आइ आरो आफाखौ गुबुनफोरबायदि बांद्राय चालु नङा आं दा बायदियाव न'खौ गारनानै थांगोन अब्ला न'खौ माबायदि हेन्डेल खालामगोन आं सिन्था जाहैबाय थागोन बेराफारसेथिं देग्लाय माइबो गायनो मोनाखै दखानावबो मानसियानो जाला आरो बांद्राय मालफोरखौनो दोननो हाला जाबाय अब्लाथ' जोबोर खस्थ' जानानै दङ माथो आं माबाफोर हेल्प होनो हानायमोनब्ला जोबोद दुखु मोनबाय आं खोथाखौ खोनानानै जेबो नङा दे मानसिनि जिउआवलाय दुखु सुखु थाखायोना नों बेफोरखौ बांद्राय साननाङा दे होमबालाय आं नोंजों उनाव रायलायसिगोन दे बाय फावगालि नोंनि बायदि खाफाल जानायमोनब्ला
नाथाय लुगैबा मालाय बहा मोननो नोंनि जिउआव एन्टनिअ'बो दं नखराबो मोजां अब्लाबो आं आंनि खाफालखौ दुसिया आंनि खाफालाव जेसेबांखि गाज्रि लिरनाय गैया मानो आंनि आइ आरो आफा थासान्दियाव आंहा जेबो साननांगौ गैया नाथाय एन्टनिअ थारैनो आं नोंखौ मोननो हामारनाय नंला नोंनि आइ आफाया थिगखौनो बुङो जोंफोरबायदि दुखियानि फिसाजोखौ दा गोसोथो होननानै नुबायना आं बिमा बिफाखौनो जेबो हेफाजाब होनो हाया अब्ला आं लाइफआवलाय एन्टनिअखौलाय मा हेफाजाब होनो हानो जेराव एन्टनिअनाव गासैबो दंजोबो माने आं बुजियासै अमा राजा नों मा बुंदों माने आंनि अपोजिट पार्टिफोरा बे जिबौ खर'फोरा बिसोरो आंखौ बायदिसिना साजायगासिनो माने ओरैबायदि माने आंखौ गाज्रि माबायाव खोलैनो नागिरदों आंनि फटक बानायबायनो बिसोरो फटक ओमफ्राय बे फटकजों आंखौ सोरबा हिन्जावफोरजों माने माबानानै आरो दाजाब दानख' खालामनानै माने एसे बोरैबा साइजनि भिडिअ दिहुननो नागिरदों जाहैबाय फटक दिहुननो नागिरदों दा बिदि फटक दिहुननानै हेगारोबानो इन्टारनेटाव हेगारोबाथ' बिराद भाइरेल जागोन ना आङो हांग्रिमोनदि मोनाथ' बिराद दुखु मोनगोन ना फारसेथिंजाय हाफांमोन बायदियाथ' बिराद खुसि मोनगोन बेनिखायनो बै समाव नों आंखौ हेफाजाब होनांगोन मिथिबाय सोर बिदि खालामनो नागिरदों नोंखौलाय जोंनि अपोजिट पार्टियालाय जिबौ खर'आ जिबौ खर' हलै जोंना अमा खर' पार्टि ना जेरै बिसोरना जिबौ खर' दिनैसो खोनादों आं बे जिबौ खर'नि केन्डिडेटआलाय सोर जाखो दंलै सासे बिराद गाज्रि फुलमति ना फुलन देबि होननानै बुंखोथाय नामखौबो बांद्राय गोसोआव थाबाय थायालै आं अपोजिट पार्टिनि मानसिफोरनि नामफोरखौ जायखिजाया बिसोरनो आंनि भिडिअ दिहुननानै बायदिसिना गाज्रि खालामनो नागिरगासिनो आरोना जाहाथे पाब्लिकफोरा आंनो भट दा होथों होननानै बेनिखायनो सोमस्रि नों आंखौ बुजिखायो नङा होमबा अन्नानै मानसिफोरखौ माने आंखौ फोथायनो होना दे स्पेसियेलि न'नि मानसिफोरखौ अमा राजा नों जेबो गोरोन्थि मावाखैबालाय नों जेबो गिनो नाङा दे हयनाबा लान्जाय टेम्पार्ड पार्ट बाखि खोथाखौ हांग्रिमोनदिनोबो बुजायना होबानो जाबाय नों मिथिबाय देनां जुदि आंनि फट'फोर भिडिअफोर भाइराल ओंखारोबा जागोन दे नोंल' बुजिग्रा दङलै बे जोनोमाव आंखौ रावबो बुजियै गैला जाबाय दे बेफोर खोथाखौ बुंबाय थानांला जि सैथो बेजों आं जेब्लाबो लोगोखा नोंहा जुदि रावजोंबो जेबो जायाखैबालाय गिनांगौ जेबो गैया आरो नोंनि फटक भिडिअफोर ओंखारोबाबो आं फोथायखाया दे नोंनि बुंनायखौनो आं गनायखागोन हयनाबा लान्जाय टेम्पार्ड पार्ट सोमस्रि लान्जाय टेम्पार्ड पार्ट नों बिदिनो सापर्ट खालामबाय थालै आंखौ रावबो सापर्ट खालामाबाबो नों खालामबाय था जागोन दे अमा राजा दालाय माबायदिसो सोलिदों न'फोरावलाय माइ गायनोनो मोनाखै देग्लाय दै गैयिनि थाखायनो दखानाबो बिदिनो दङ आरो होमबालाय माबाफोर फैसा नांगौबा आंनाव बिबानो जाबायना मानोथो बिया नोंलाय सोमस्रि थाइसे फैसा बियालै नों मानसिया थैना थांसैबाबो नों आंनाव जेबो हेफाजाब बिया नामा आं नोंनाव माब्रै फैसा बिनो दे सन्थलायानो जेराव खस्थ' मावो आरो खस्थ'जोंनो जोंखौ एसेबाबो जाहोदों लोंहोदों बेवहायनो खुसि दं जोंहा आं खालामजोबनानै होगोन ना दखानाव बुस्थु नांगौ बुस्थु होनानै होगोन ना जायखिजाया नोंल' आंखौ फोथायनानै थाबानो जाबाय दे मानो होनोब्ला नोंनि अनगा आंखौ रावबो फोथायखाया आरो आंबो नोंखौ आंखौ फोथायो होननानै बिराद मोजां मिथिखायो बेनिखायनो मा हेल्प नांगौ आंनाव बिबानो जाबाय जागोन दे आं नोंखौ फोथायखायो दा बेनिखायनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनोलै सोमस्रि नों आंखौ फोथायनायनि थाखाय जाबाय दे आइखौ जाम्बि मोननानै बुरखायनो फैलायबाय आरो आं नोंखौ बुंखादोंमोन ना आफा गैयाबा जोंहानाव फैनाङा होननानै आफा गैयाबा नों जोंहा न'निफ्राय डाइरेक्ट थांखा होननानै मानो आइजों रायलायफैबाय थायो नों आइखौ जाम्बि मोननानै बायदिसिना बुरखायफैबाय थायो नामा नों आइला जामाइला मा होनाय जादोंलै जोंलारि हामा बिदि बुंनो आइ आं बेखौ बिराद मोजाङै मिथिखागौ नोंखौ जाम्बि नंनानै बे बायदिसिना फुस्लायफैबाय थानो नागिरो बेनि खोथाखौ फंसेबो लानाङा आरो जोंहा न'निफ्राय थां अमा राजा बेनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा बोरैबा खुगायानो बोरैबाथारबायना जेबो नङालै जों सानैनि गोदोनि स्ट'रिखौ मिन्थिना बेनिखाय रागा जोंबाय थायो आसोला जेबो साना दे गाज्रि मोननाङा अमा राजा मोनालै मोना जायखिजाया नोंल' आंखौ फोथायनानै थाबानो जाबाय आं थांनोसै दै माबाफोर नांगौबा आंनाव बि होननानै बुङो मानो बिया नोंलाय दे होमबालाय जोंलारि आइ ओरै फैलाय औ मानसिखौ मानो बेफोरबायदि खाब्रां बुङो नोङो मानो बुङा बे आफा गैयाबाल' मानो फैयो आफा दङना गैया बेलाय बोरै मिन्थिनांगौ जाखो आरो न'आव मानसि फैयाबा आरो मानसिजों मोजां रायलायनानै हगार हराबा बेफोरबायदि खाब्रां बुंगोन नामा नों आंथ' नोंखौ बिदि मालाबाबो फोरोङाखै आयै नों जोबोद मानसिया जाम्बि मिन्थिबायना एसेबां जाम्बि जानाङा मिन्थिबाय बे मानसिया ओरैनो नोंनि खर'आव बायदिसिना सोनानै होनोसो फैदों बियो ब्रेन वाश खालामनोसो इलेक्सन खाथि फैबायना बेनिखायनो अब्लाबो मानसिखौ बिदि दाबुं मिन्थिया हसिया आरो मानसिया जेब्लाबो गाज्रि जानानै थाबाय थाया सोलायलाङो आरो बेथ' जोंनाव हेफाजाबसो बिनो फैदों मा हेफाजाब पलिटिकेलाव ओंखारनाय मानसिफोरना सुथुर थायो दा सुथुरफोरा बिनि हेंथायै माबा माबि फाव फान्दायनो हागौ बेनिखायनो जोंनियाव सिगाङावनो बुंनानै दोनफैखादों आरो आयै नों पलिटिकेलनि खोथाखौ मा बुजिनो आयै मालाबा बिसोर गावसोरखौनो मालाया फाव फान्दाय होननानै गावसोरनो खालामनानै लायो मिथिबाय जाहाथे अपोजिट पार्टिया नाम मोन्थों बदनाम मोन्थों होननानै नों
जोबोद जाम्बियायै नों जोबोद हलि नों जेबो मिथिया बे बुहुमाव थांनानै थानांगौबा एसे सोलोबो गोनां जानांगौ बोलोबो थानांगौ लोगोसे साननो हानाय गियानाबो स्ट्रं जानांगौ एसे सैथानबो जानांगौ बिदि जाम्बि जानानै थाबाय थाबा जाया नोंसोर जाम्बा जाम्बि नालाय दासिमबो जौगानो हायाखै दासिमबो आगबारियाखै जेरै दं बिदिनो दं मालायजों मुगैजानाय मालायजों फिदिंजानाय खालि जानो मोनबानो जाबाय दिनै जानो मोनबानो जाबाय गाबोन जानो मोनबानो जाबाय बेल'सो जानो नोंसोरनि लाइफआ मालायफोरबायदि मोजां लाइफ थानो मालाबाबो लुगैया नोंसोरो नर्मेल लाइफ जेने तेने जानांगौ लोंनांगौ थांनानै थानांगौ आफायाबो बिदिनो आयो मा जालाबायखो खालि हराव ओंखाम जानांगौ उन्दुनांगौ फुङाव सिखारनांगौ साहा लोंनांगौ गावबागाव डिउटियाव थांनांगौ मोनायाव बेल'सै आरोना बेनिख्रुइ आरो जेबो लाइफआनो गैला मालायफोरबायदि गोजौ सिमां मानो नुनो नागिरा नोंसोरो मानो गिदिर सिमां सुजुआ जेसेबांनो गिदिर सिमां सुजुगोन एसेबांनो आइडिया फैगोन आइडिया फैबासो सिमांफोरखौ जाफुंहोनो हागोन नोंस्रा खालि ओंखाम जानाय ओंख्रि जानाय गाबोन मा सङो समफोर मा सङो बेल'सो गावसोरबो गिदिर सिमां नुवा फिसाफोरखौबो गिदिर सिमां नु होननानै फोरोंनोबो रोङा बेनिखायनो रागा जोङो मालायफोरा अख्राङाव बिरनाय सिमां नुयोबा जोंना साइकेल बोरायखौ फाहामनानैल' साइकेल सलायबाय थानाय बेल' आरो खालि मा सानगोन साइकेल बोराया गाज्रि दाजाथों होननानै साइकेल बोरायखौनो फाहामफा बेखौनो लाबाय थानाय नाथाय साइकेल जायगायाव गारि लानांगौ बाइक लानांगौ बेफोरबायदिनो गिदिर गिदिर सिमांखौ मानो सुजुनो रोङा आयौ माबाफोरसो जादों नामा बेथ' मालाबाबो बिदि बुंफेरा आंखौ सोरजों माजों माबाफोर जानानै फैदों नामा बेलाय मा जादों बेबा दसे गाबथों र' दाहाय मोजां सोंगोन आं मानो फैदों खोनासं मोनसे डिल लानानैसो फैदों आं मा डिल आं नोंनो 50 लाख रां होगोन बिनि उनाव बिनिफ्राय नोङो जोंनि न'खरनिफ्राय गोजानाव था 50 लाख रांजों आंखौ बुरखायनो फैदों आंनो आधा सम्पति नांगौ आधा सम्पति होमबालाय नोङो 50 लाख रांखौबो मोनला आरो सम्पति सेनो नाजादोंबा खोनासंखा बेवहाय आंनि फिसाला एन्टनिय'खौ दा लोगो ला आरो एन्टनिय'निफ्राय थाइसे थाखानिबो हेफाजाब दाबि एन्टनिय'आ नोंखौ बिदा साननानै अनो नाथाय एन्टनिय'आ आंनि फिसालासो बेनिखायनो एन्टनिय'निफ्राय हेफाजाब लानायनि सिगां आंनि महरखौ गोसोआव लाग्रो गोसोखांग्रो लाजिनाय दंबा गन्थं दङबा आंनि फिसालानिफ्राय फैसा थाइसेबो लाया आरो हेफाजाबबो लाया नों आं फंबाय होननानैसो रायलायो एन्टनिय'आबो आंजों बिदा होननानैसो आंजों रायलायखायो थाइसेबो थाखा नाङालै आंनो एन्टनिय'निफ्राय जासिबाबो नाङा नोंनो बियो जासिनो हागौ बेनिखायनो दा लाखा लाबाथाय आं सानगोन नों बायदि भिखारि मानसि रावबो गैया होननानै बेनिखायनो आंनि फिसालानिफ्राय गोजानाव था बाबो एसेबां थिखुद्रिना आरो आंनि सम्पतिखौबो लानो नागिरबावदोंसो बियो 50 लाख रांल' होफ्लानानै आंनि बिफानिफ्राय कौटि थाखानि सम्पति लानो नागिरदों बियो आंबो थफेरानसोब्रा केस गेलेनो थाखाय आंबो फैसा खामायगोन आं जे सिं मा खामानि मावदों मा फात्ता रावखौबो मिथिहोआ आङो माबायदि केसखौ आङो गेलेगोन नैबे थफेरामासो मिथिगौ थफेरामा सप्तानैल' सिरि थाथ'गोन बा थाथारोबा मास मोनसे बिनि उनावहाय थफेरामनि गुबै महरखौ नुगोन नोङो क्लिअपेट्रा मिथिनानै लाखा बे अमा बुन्दि दाउसे देलाया मा एसे गाज्रि टेनसनाव खोख्लैना होखोब्रा आंनि फटक साबाय खुमानानै दा दुरलायनो खोथानोबो हायाना आङो दुरलायनो खोन्थानांगौबा दुरलाय आंनिफ्राय गोजानाव थांगोन दुरलाय आंनिफ्राय गोजानाव थांनांगौबा आंहा लकसान जागोन ना दा बे दाउसे देलाया मा टेनसन जाबाय थादोंलाय जादों र' एसे पलिटिकेलनि खोथा साननानै माथो नों देरहाखागोन नालाय आफा सुलुंनिफ्राय मिथिना फैलायबाय आं सुलुङा नोंसा नोम्फाखौ सानसे फानदायगोनबो सानसे गाख्लायगोनबो सानसे गोजौआवबो थिखोगोन बेनिखायनो सुलुंनि खोथाखौबो बांद्राय लाजाया आच्छा होमबा नों इलेक्सनाव देरहाया होमबा बिदि नङा होमबालाय माखौथो सानगासिनो आंनि भाइरेल भिडिअ ओंखारां जादोंलै बांद्राय बुजिब्राय नाङा बे जिब' खर' पार्टिया AI जों बानायनानै आंनि लान्थं पिक्सार बानायगासिनो आरो भिडिअ बानायनानै हगारगोन ससियेल मिडियायाव निउसाव होमबालाय माखौथो टेनसन जाबाय थादों नोंहा भाइरेलसो जागोन बिदि नङा नोंसा नोम्बैया बिसोरो जुदि टेनसन जायोब्ला आंखौ सैया मुगैयोबा आंहा लासिंसिं जागोन ना साफा माखौ इसेबां सानसिदों नोंलाय नोंहा जुदि रावजोंबो लुलु लाला गैयाबा नों टेनसनखौ लानाङाब्रा आफा टेनसन लाया सानदोंबाबो लानांगौ गोनां जादोंलै बेथा नोंथांमोनानो खोन्थावलाय बे दाउसे देलाया मोजां मावदों ना गाज्रि मावदों जायनि थाखाय आं टेनसन जाबाय थानांदों मा खालामनाया मोजां जागोन बेखौ साननानै नायलाय नोंथांमोनाबो अब्ला कमेन्ट सेक्सना खुला आरो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय